subscribe for more videos. मैं आज कोकराझार जिला के गोसाईगांव बाजार में खड़ी हूँ। मैं आप लोगों का परिचय सुमेला बसुमतारी से करवाना चाहती हूँ, जो आज अपने पैरों पे खड़े होने के साथ साथ ही अपने तथा अपने साथियों के अधिकारों को लेकर भी सचेत है। थैनानै बिदिनो बिराद खस्थ' जाबाय। थफ्ला बानानै एसे थफ्ला बानानै लाङो। लामाया बेसेबांबा गोजान, ओमफ्राय बेफोरबायदियाव बिफामोनखौ फंबायमोनखौ मोननानै ओइदिनखालि लांनानै लाबोनानैसो माइरं मोनबोबाय आं। ओरैबायदि जाबाय आरो आंहा जाथारनाय नंला होननानै नै साइकेल रोंबाय, दा साइकेलजों सुबिदासिन जाबाय आरो आंहा। राहायानो गैखायामोन आंहा बे समावबो। फार्स्टआवहाय 1000 लन लायबाय आङो जोंनि NGO नेरसोनावहाय। 1000 लायनानै बिदिनो मास मोनथाम मोनब्रैसो सोलिबाय आरो आङो। बेखौ सुख'खांबाय, मास मोनथामसो सुख'नांगौ नालाय, ओमफ्राय आरो खनसे 1000 लायबावबाय आं। ओमफ्राय दा बे 1000 लायखांनानै आरो बेखौबो सुख'बावबाय। सुख'नानै दा साइकेल लायनाय जाबाय आरो। बे गाफानि गेजेराव जोङो मोनसे माबा सरकारनिफ्राय मोनसे सुबिदा मोननायनि थाखाय जोङो मोनसे मोनथायनि थाखाय गाफाखौ दानाय जादों आरो। दा बिनिखायनो जोङो बिमाफोर साफ्रोमबो खस्थ'बाबो जोङो जिरायनायाव, मैगं फाननायाव जोंहा खस्थ'बाबो जोङो सान्दुं गोसायाव जिरायनानै जों फाननाङो। दा जोङो दासिमबो जोङो मोजांखौ मोनाखै, जोंनि नागिरनाय बायदिखौ। जोंनो बे जायगाफोरखौ जिरायनायनि थाखाय मोनसे मोनथायखौ मोनोबा जोंहा मोनसे सुबिदासिन जागौ आरो जिरायनायनि थाखाय। दाबो जों मोनाखै, नागिरगासिनो, जों खस्थ' खालामगासिनो दं। सिगां आङो फिसामोन आंनि दखाना। बेबायदिनो खस्थ'यै मावनानै बिदिनो सानफा सानफा एफा एफा बारायलांबाय। बिदिनो गामियावबो एसे एनै खिस्ति, न'आवबो आबाद एसे एनै मावनानै एसे एनै बिदिनो लाबोबाय। बांनायनिफ्राय बांबाय, थाखाखौबो एसे एनै आखिनानै दोननो हाबाय। बेनिफ्राय दा गामियावबो आङो साहा दखान खालामो। दा फिसाफ्राबो देरबोनायनिफ्राय देरबोबाय। मैं अनुपमा कोकराझार जिला असम से इंडिया अनहर्ड के लिए।